हाय गाइस नोंथांमोनखौ आं बुंग्रोगोन नोंथांमोना बै भिडिअखौ नायग्रोदो आं मोनसे क्लिप्स होदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय माखासे गामियाव गोबां दैबाना जानानै रायजो राजाफ्रा गोबां लस जादों नुकसान जादों खहा जादों स' बिथांमोननि माखासे भिडिअ क्लिप्स जोंनियाव फैदों बिथांमोना गाबदों जों बिथांमोनखौ थारैनो मदद खालामनाया बिराद गोनांथार मानो होनोब्ला गोबां मानसिनि न'खरनि सम्पतिखौ नस्थ' खालामबाय स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोदो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिसुबारि गामियाव नै दानि बे बोथोराव दैबानाजों जोंनि बे मैदा हा दै न' बां गय बारि बागान गासैबो खुरखानानै दाउ अमा गासैबो गोजावलांजोबबाय जोंनि बे गामिखौ अननानै बे सरकारा जोंखौ अननानै एसे हरनानै अनसुंथाइ जोंनो मोननो जोङो एसे लुबैयो जोंनि बे गासैबो गामिनि आइ आफाफ्रा गोदाव सोराव जाजोब्बाय जोङो दा अबाव थागोन अबाव मागोन दा जोंनि बे सानजानि बे माख्रा गोदोहाय दै लोमखानायखामोन जोङो दा बेवहायनो जोङो दा ओरैबायदि थानांगौ जादों जोङो दा सरकारा जोंखौ एसे अननानै जोंखौ एसेबाबो नायहरोबा जोङो एसे गोजोननाय मोनगोन फिसा फिसौ खांनायनि बेलायाव दा जोङो अखा बांखायाव जोङो एसेबाबो जोङो गोजोननाय मोनगोन आरो दङमोन आंनाबो गय बारि बागान दा फैगोन बोसोरावहायनो जोंना थाइसिगौमोन बेसेबांबा दा जोंहा लस जाबाय न' बां गैला जेबो गैला बेसेबांबा गोदो गायदोंमोन दुब्लि दङमोन दा गैला बाला अन्थाइ जाजोब्बाय बेनिखायनो जोङो दा सरकारा जोङो एसे अनसुंथाइ होयोबा बिराद मोजां जागौमोन बेनो जोङो खावलायनाया खुलुमबाय जालालै बियो हाला हनै आसल जाबोजोब्बाय ओरै हादों ओरै मोनबाय थांनायाव हायो बिसिना ओरै इखुनो हादों औ सानाव इखुदोंनो एसे गोजानावनो सानाव इखु हानांगौमोन इखौबो होमबानो मोनसे जेबो लस जालामोन एसे ओरै देफैनांगौमोनलै उल्थासो जाहैबाय हनै दलसो खुरनायनि जाबायलै बिदिनो होमबा दैया देरदोंना रानदों बुथेलांसिगोन एबार बै गाम्बारिया बुदिया थानांगौ लाबो बुथेगोन थांसिगोन बै बुदिया हनै बुथेनांगौ इयो सौनायनि जाबा जा गोजौखानि दा हनै गाम्बारि मानसिफ्रा थांबाय दा हनै ओइ बिजौआव हरै थांबाय ना बे थांजोबलाबो अरजाया थांला दैया एसे माबागोन नाखौ बिबाय नै बारा गेलेबाय थादों गोलावालाय माथो लेवरा आथिं थुख्लाबफैदों दरानोथ' आथिङाव खोब खोरोमलांफैबाय थादों औरै थांबाय दा खम जाबाय नैलाय एकदम ब्रह्मपुत्र दैया माबा जानाय बायदिसो लुखादों दा दस्रा हरै सोदेरलायसै बेनो दैया बेनो दैया थिखोना माबा जानो संबाय बै गोगोम थायोबाबो होनो हाग्रा थायो